गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बिजेपिआ मोन 19 मासि देरहागोन आरो गासै मोन 40 बियाबाव बाहागो लागोन। आसामनि मन्त्रि रन्जित कुमार दासआ बे बाथ्राखौ बुंथिदों। आसामनि मन्त्रि रन्जित कुमार दास बिथाङा बुंदोंमोन दि बाक्सा जिल्लानि जेंग्रेंफारायाव बिजेपिनि मोनसे सुबुंगौमानि समाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआव सोरखार गायसननो थाखाय बिजेपिआ गोनांथार। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि सोमोन्दै बिथाङा फोथायनाय फोरमायदोंमोन दि बिजेपिआ मोन 19 मासि देरहागोन आरो गासै मोन 40 बियाबाव बाहागो लागोन। बिथाङा बुंबावदोंमोन दि रायजो राजाफोरनिफ्राय 18 नि बांसिन मासि मोननाय पार्टिखौ जोबोद थुलुंगा होगोन। ओनसोल जौगानायनि लामाखौ बेखेवनानै होनाय गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि जथाय नाजानायाव बिटिसिआव गोजोन फैनो हादों होनना बिथाङा नोजोर होयो। मन्थ्रिया एनबेरेका हाबफैनाय गुबैयै बांलादेशि नोगोरारिफोरनि बादै जिंगा सिनायनि बागैबो गुसुङै बुंदोंमोन आरो बुंदोंमोन दि सोरखारा बे आयदायाव सांग्रां। बे मेलाव दासजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गौतम दास आरो गुबुन जायगानि बिजेपिनि दैदेनगिरिफोराबो दंफायोमोन। नैथि खौराङावनो दङ बङाइगावआव जुनियर इन्जिनियारनि गावखौ फोथैनाया रायजो राजाफोरनि रागा जोंखांहोदों। पिडब्लिउडिनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ जर जुलुम खालामनायनि दाय होदों। आसामनि बङाइगाव जिल्लायाव सासे लाइमोन आइजो इन्जिनियारनि गावखौ फोथैनायनि उनाव खामानि मावग्रा जायगायाव इनाय खालामनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। रुंसारि जसिता दासआ पिडब्लिउडि हाउसिं बिफाननि सासे जुनियर इन्जिनियारमोन आरो बोसोरसेसो बङाइगावआव थिसनजादोंमोन। बिथांजोखौ समबाराव बरपारायाव गावनि भारा न'आव फासि नांनाय हालोदाव मोननाय जादोंमोन। जायगानिफ्राय बोखांनो हानाय मोनसे सुइसाइड न'टआ इन्जिनियारिं आरो खुंथायारि बेंखनफोरखौ सोमावग्लुंहोदोंमोन। न'टआव जसिताया सानै गागि डब्लिउपि मावख'गिरिफोर बारग' मावफुं इन्जिनियार दिनेश शर्मा मेधि आरो बारग' एसडिअ आमिनुल इस्लामखौ बिथांखौ गोसोआरि इनाय खालामनाय आरो नेमखान्थि गैयाजासे सासे थिखादारनि बिलखौ बोखारनो नारसिननायनि थाखाय दायनिगिरि खालामदोंमोन। बिथांजोआ मुंख'दोंमोन दि बिथांखौ गसाइगाव एलएसिनि सिङाव मोनसे स्टेडियाम मावथांखिनि बिलफोरखौ गनायथि होनो नारसिननाय जादोंमोन जेराव थि आरो बुमिनसारारि सावगारिफोर गैयामोन। जसिताया लिरदोंमोन दि थिखादार रुद्र पाठकहा साइट इन्जिनियार गैयामोन जायनि थाखाय बियो मदद गैयाजासे हारसिङैनो गासैखौबो सामलायनो गोनां जादोंमोन। बिथांजोआ सासे बुमिनसारगिरि देबजित शर्माखौबो मुंख'दोंमोन जाय अजद होनाय बादियै मावथांखिनि थाखाय मोनसे आबुं आरो नंखाय अनुमान गथायदोंमोन। बेफोर जेंनाफोरखौ दैखांनायनि उनावबो बिथांजोखौ एखुथा खालामनाय जादोंमोन आरो दावगालांनो नारसिननाय जादोंमोन। जुदियावबो मेधि आरो इस्लामखौ बावैसो सोलायनाय जादोंमोन। जसिताया दाबि खालामदोंमोन दि बिसोरो बिथांखौ गावसोरनि गोदान पस्टिंनिफ्राय नारसिनबाय थादोंमोन। बिथांनि रुंसारि जाखांनायनि उनाव जसितानि बिमाया मोनसे एफआइआर होदोंमोन जेराव बुंनाय जादोंमोन दि बिथांनि फिसाजोआ खामानिनि गोब्राब नारसिननायाव दंमोन आरो गोसोआरि महरै बायदोंमोन। अजदनि उनाव पुलिसआ सानैबो मावख'गिरिफोरखौ खादोंमोन। गिबि नायबिजिरनायनि बिथायाव बिसोरनि लोब्बा थानायखौ रोखा खालामदोंमोन। सुइसाइड न'ट जाय दा पुलिसनि जिम्मायाव दं बे केसनि गाहाय फोरमान जागोन। जसितानि थैनाया सोरखारि मावख'फोराव लाइमोन फालांगिरिफोरनि थाखाय अनागार उत्पीड़न आरो गोसोआरि सावस्रि हेफाजाबनि आंखालनि सायाव जिंगा सिखांदों। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों आरो गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव खावनायनि केसआव मणिपुरनि सासे सुबुंखौ खादों। दिसपुर पुलिसआ खावनाय बेटारिफोर बोखांदों। दिसपुर पुलिस थानानि सानजा गुवाहाटी पुलिस जिल्ला हानजाया सिखाव खावनायनि जाथायखौ फोजोबस्रांदों आरो सासे सुबुंखौ खादों। दायनिगिरिखौ मणिपुरनि तामेंलं जिल्लानि 28 बोसोर बैसोनि हिंलेवां कुआने होनना सिनायथि होदों।
पुलिसनि गुवारै नायबिजिरनायनि उनाव बिथांखौ खानाय जादोंमोन। मावख'आरिफोरा रोखा खालामदोंमोन दि बिथांनिफ्राय गासै मोनब्रै खावनाय बेटारिफोरखौ बोखांनाय जादों। आसाम पुलिसआ दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जागायबाय। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं दि बियो सिखावफोरनि मोनसे गिदिर हानजानि बाहागो नंगौना नङा। ब्रैथि खौरांनो दङ बिटिआर सोरखारा अंगनबादि मावथिफोरखौ बेंगुरा सिनायथि आरो मददनि थाखाय फोरोंथाय होदों। बिटिआर सोरखारा दि हाउस फाउन्डेशन एन्ड मबिलिटि इन्डियानि हेफाजाबाव 17 निफ्राय 18 जुलाइ 2025 मायथाइयाव बाक्सानि धमधमा आरो जालाहा ब्लकआव बेंगुरा आगु सिनायथि होदों आरो रिहेबिलिटेसननि सायाव साननैनि फोरोंथाय लादोंमोन। बे फोरोंथाया सा 80 नि बांसिन अंगनबादि मावथिफोर आरो नायदिंगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बिसोरो सिगांनि हेफाजाबाव आरो जोथोननि थाखाय गथ'फोर आरो बेंगुरा सुबुंफोरखौ सिनायनो आरो मुंख'नो सोलोंदोंमोन। फोरोंथायनि उनाव बे मावसाफोरा गथ'फोर आरो बेंगुरा सुबुंफोरखौ थेरापि सिबिनाय आरो दि हाउस फाउन्डेशन आरो मबिलिटि इन्डियाजों होजानाय हेफाजाबारि आयजेंफोरखौ फोनांजाबनायाव मदद होदों। बाथि खौरांनो दङ चिराङाव पक्स' केसफोरखौ फोजोबनो दाबि खालामनानै अजद होगिरिनि न'आव दुथांफोरा गाग्लोबदों। चिरां जिल्लानि पक्स' दायनिगिरि आइजोनि न'आव दुथांफोरा गाग्लोबदों। बे खेबाव बे जाथाया चिरां जिल्लानि गाहाय मावख' काजलगावआव जादों। खौरां बादियैब्ला सानै सिनाय मोनै दुथांफोरा मंगलबारनि बेलासियाव काजलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय साथिपुराव सासे पक्स' केस आइजोनि न'आव हाबनानै न' सिंनि मुवाफोरखौ बुफाय बुसि खालामो आरो देहायारि गाग्लोबनायजों लोगोसे अन्थाइजों गाग्लोबो। बे जाथायनि उनाव गाग्लोबजाग्रानि नखरा जोबोद गिनानै सम हगारनांदोंमोन। अजदनि बादिब्ला थांनाय माखासे सानफोरनिफ्राय गाग्लोबजाग्रानि नखर आरो अजद होग्राफोरखौ 7002521272 मबाइल फन नम्बरनिफ्राय कल खालामनाय जादोंमोन आरो काजलगाव पुलिस थानायाव थिसनजानाय पक्स' केसखौ फोजोबनो नारसिननाय जादोंमोन। नङाब्ला बिसोर गिख्रंथाव खैफोदजों मोगा-मोगि जानो हुमखि होयो। मुंख'नाय नम्बरनिफ्राय फन खालामग्रा दुथांफोरा बेखौबो हुमखि होदोंमोन दि जायफोरा बे केसआव हेफाजाब होदोंमोन बिसोरखौ रेहाय होनाय जानाय नङा। बेबादिनो जानबुंनि गेजेरजों दुथांफोरा हुमखि होसेयावबो गाग्लोबजाग्रानि नखरा न्यायनि मिजिंआव गोरायै दंमोन। बेबादि थासारियाव मंगलबारनि बेलासियाव गाग्लोबजाग्रा नखरखौ नोजोर होनानै दुथांफोरनि मोनसे हानजाया न'आव हाबदोंमोन आरो बेबादि दावराव-दावसि खालामनानै गिखांहोदोंमोन। मंगलबाराव कल्याण आश्रम चिरां जिल्लानि नेहाथारि कल्याणी रय काजलगाव पुलिस थानानि सिभिक कमिटिनि सोद्रोमा गाग्लोबजाग्रा नखरनि जानानै काजलगाव पुलिस थानानि पुलिसनि जानबुंनि गेजेरजों खौरां हरो। बिथाङा बुंदोंमोन दि 19 मेआव साथिपुर एम इ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि एकार आली आहमेदनि सायाव थाखो 9 आव फरायनाय सासे हिन्दु हारिनि फरायसा आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दाय होदोंमोन। बै सानखालि फोरोंनाय समाव प्रिन्सिपालआ फरायसाखौ गावनि खथानि जादुआव लिंहरना आथोनारि गाग्लोबनायनि अजद होदोंमोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।